हेलौ लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनै जानोसै नैबे एसे बोरमा लादोंमोन आं बोरमा ओंख्रि बेखौ नायदो गोथाव जादोंदां बेजों जानोसैलाय दिनै बिराद गोबावसिमलै जायैया दिनै जानोसै दिनैनिफ्राय नुलांबाय थासिगोन होमबा बेखौ एसे लुनोसां नैबे सामब्राम गुफुर होदों गोथावाथ' गोथाव मोदोमदोंमोनलै गोबावजों खनसेल' जानो हायो दामा बारा बोरमाया $700 kilo background ko na ako flower ko ini ko ulit taste baru naman 프레셔로 성장 친구들이 연자는 거잖아 많이 와요 그 사람이
अखा हाहां जादों बोथोरा गुसु दहाय फुङावबो एसे हादोंमोन बेदरा बिराद मोजांमोन 신나 이거 플라스백 जोब्बाय लोगोफोर एबारनिफ्राय कन्टिनिउ नङा जों भिडिअखौ आं मोनसे खामानियाव बेस्थ'मोनथ' ओंखायनो एसे गोबाव टाइम लाबाय दिनैनिफ्राय नुलांबाय थासै नायलांबाय था लोगोफोर होमबालाय दिनै बिसिमावनो हाथाय हाबजोबथारो अखा हाबायनो ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नुनो थाबाय फ्लावारखौ बेयावनो दोनसै लोगोफोर